रंजालि बैसागु खुंथाय आफादनि नाजानायाव जे रंजालि बैसागु खुंथाय बिनिनो दिनै ओपन सेसन जादों ओपनिं आरो दिनै बेवहाय जा बादायलायनाय जागोन रंजालि बैसागुनि बेनिफ्राय जा गुबुन गुबुन हाबाफारिबो जादों बेवहाय बे रंजाथिलि फोथारखौ बेखेवगिरि हिसाबै आंखौ हांख्रायनाय लाबोनानै बेखौ होबाय आं थारैनो गोजोननाय मोनदों जे जदिव जोंहा गासै 33 बोसोर जाबाय बैसागु खुंनाया एबार खिन्थु बाहागो लानाय ग्रुपनि अनजिमा गोबांसिन सिगांनि समफ्राव बेबायदि जों गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय हांख्रायदोंब्ला गोबां फैयाखैमोन आरो गेजेर ससेयावथ' उदालगुरि ओनसोलनिनो बै बैसागु मोसाग्रा ग्रुपफ्रा बाहागो लानायनिफ्राय गोजान थादोंमोन एबार जेरै गोबां ग्रुपफ्रा बाहागो लाफैदों आरो बे थारैनो मोजां जों बे जा खुंथाय दैदेनगिरिफोरखौ मोनसे रंजाथाव बाथ्रा मानोना जोंहा नैबे बादायलायनायाव बा बैसागु खुंनायाव जेसेबां ग्रुपआ बारासिन बाहागो लागोन अब्लानो जों साननांगोन जे बे नैबे बैसागु मानसिफोरजों बयजोंबो मोजां मोनजादों गाहाम मोनजादों आरो बेनिखायनो पार्टिसिपेटफ्रा बांदों रंजालि बैसागुआ जोंनि बर' हारिनि मोनसे उत्सब बर'नि समाजाव बर'नि हारियाव जोनोम मोननाय उत्सब आरो बे उत्सबा बर'नि गासै रोखोम बैसोनिनो सुबुंफ्रा बाहागो लानाय बेबायदि मोनसे उत्सब खारन दा बे उन्दै उन्दै गथ' सिख्ला बोराय बुरै गासैबो गासै बैसोनि मानसिया बाहागो लानाय बेनिखायनो बिनि प्रति जोंनि सुबुंनि मोजां मोननाय सिबिनाय बे बांलांबाय थादों आरो बेनिखायनो जों बांसिन रंजानाय गोजोननायखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लाफैदों जिहेतु बैसागुआ जोंनि सोदोमस्रि जोंनि हारिमुनि मिरु बिन्दो बेखौ अरायबो फोथांना लाखिनांगोन जा बैसागु जिथु खुंनाय बियो दानिफ्राय हयथ' 40 years बेक जिबायदिमोन बे स्टेजाव गैला जों सोलायबाय खिन्थु जोंनि सोलायनाय प्रसेस बे एसे लासै लासै जादों स्पिडि नङा जिहेतु बे इभलिउसन बाय नेचार बाय इटसेल्फ सोलायनाय महर सोलायदों खिन्थु बेखौ जोंहा नांनानै नाजाथाबनानै खामानि मावनानै सोलायनो हानाय मानसि खमखाय स्ल' जादों अब्लाबो जों आसा खालामदों फैगौ समफ्राव जोंहा जायफ्रा बैसागु खुंथाय हाबाफारियाव लोब्बा लाखिनानै बेखौ जौगाखांहोनो बेखौ फोसाबनो नाजाबोदों बिथांमोननि नाजाबाय थानाय बे गोदान महर लागोन आरो दानि बैसागु मोसानायनि जिथु आदब बे एसेबाबो डेभेलप जागोन जेरै बैसागु मोसानाया सोलायनो गोनां दं मेथाइ बायदिसिना थिगानो दं दामनाय देनायाबो थिगानो दं मोजां थानाय जिथु सिस्टेम मोसानाय जिथु आदब बेयो गोबां डेभेलप जानानै दं आरो दासिमबो जों इउनिफर्म गाननानै माबानो हानाय जायाखै मोसाग्रा आइजोफ्रा मा गाननांगौ आखाइयाव मा गाननांगौ मा गाननांगौ खोमायाव मा गाननांगौ माबायदि दख'ना गाननांगौ माबायदि जान्थि खालामनांगौ बे गासैबो इउनिफर्म खालामनो हानाय जोंहा दासिमबो फुल इउनिफर्म खालामनो हायाखै बेखौ खालामनांगौनि गोनांथि दं बेनिफ्राय मोसानाय जिथु स्टेप बेयो डेभेलप खालामनो गोनां जायो स्पेसियेलि हौवाफोरनि जिथु मोसानाय बेयो गोबां सोलायनो गोनां दं बेखौ सोलायनांगोन फोसाबनांगोन बे बिथिङाव नोजोर होना खामानि मावनो थाखाय रंजालि बैसागु खुंथायजों लोब्बा लानानै खामानि मावबाय थानाय बे गोरों गोरा बिथांमोनखौ खावलायदों आथिखालाव रंजालि बैसागुआ धोरोमजों लोब्बा गैया बेयो बोसोर गोदान हिसाबै जों खुंनाय जायो बेखायनो गासै धोरोमनि बर' सुबुंफ्रा बैसागुखौ गोसो गोथारै खुंनो हानाय जानांगौ आरो बेखौनो लुगैदों जों बे खृष्टान सिबियारि बिथांमोनखौ खावलायबोबाय थादों नाथाय जों गासैबो धोरोमनि मानसियानो रंजालि बैसागुखौ गोसो गोथारै बोसोर गोदान उत्सब हिसाबै आफा इसोरखौ बाख्नायनाय आफा इसोरनि खाथियाव बिथांखौ सिबिनाय लोगोसे अनसुंथाइखौ बोर बिनाय बेबायदि उत्सब हिसाबै जों पालन खालामनो हायो
कारण नैबे बैसागु बायखांबानो जों आबाद मावगोन आबाद मावनोबो जों मोजां देहा नांगोन मोजां बोथोर नांगोन आरो अब्लासो जों मोजां आबाद मोनगोन दा बिनि थाखायनो इसोर खाथि आर'ज गाबनाय हिसाबै बोर बिनाय हिसाबै जों बे बैसागुखौ खुंनो हायो बे बोसोर गोदान रंजानाय गोसो होसारनाय मोसानाय बेबायदि मोनसे उत्सबनि हिसाबै जों खुंनो हायो दा बेनिखायनो आं खावलायदों दिनै बे मन्थ्रनिफ्राय जे बर'फोरनि गासै धोरोमनि सुबुङानो जाहाथे बेखौ गावनि उत्सब गावनि फोरबो हिसाबै खुंनो जाहाथे दावगाबोयो ओंखारबोयो होननानै खावलायदों गिबि गिबियावनो दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि जानानै नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरो रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय दा दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा गामि खालि बोसोर बायदिबो देग्लायबो गाजा गोमजायै खुंनाय जोङो हाबाफारिखौ लानाय जादों दिनै जोबथा सान बे जोबथा सानाव जोंहा मोननै हाबाफारि दं बेनो जाबाय बैसागि सिख्ला मोसानाय आरो गेवलां मोसानाय दा बेवहाय जोंहा हांख्रायनाय बायदियै जों गोबां आलासिखौ मोननो हादों बिनि थाखाय जोंहा उदालगुरि जिल्लानिफ्राय बेखौ जों गोबां गोजोननाय दं आरो नैबे दिनैनि बैसागु सिख्ला मोसानाय बादायनाय आरो गेवलां मोसानाय बादायनायाव गोबां जायगानिफ्राय जोंनाव मदद होफैदों बिनि थाखाय बिथांमोननिसिम दिनै गोबां खस्थ'नि गेजेरजोंबो बेवहाय फैनानै बादायफैदों बिथांमोननिसिमबो आङो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोसे जोंनि बे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि साखाथि बाखाथि थानाय रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ खुलुमहरनायखौ जासिहरबाय खारन बिथांमोननि अनसायनायजों जों दिनै बेखिनिखौ जों आवगायबोनो हादों गुबुन हारिया जोंनि बैसागु गोजोनथाव बाथ्राया बेनो जे हांख्रायनाय बायदियै जोंनि हानजा बादायारि बिथांमोना सफैनो हादों जेरै सनितपुर जिल्लानिफ्राय सफैनो हादों जोंहा बाक्सा जिल्लानिफ्राय सफैनो हादों आरो उदालगुरि साखाथि फाखाथि थानाय आनसलिक बादायारि बिथांमोनाबो सफैनो हादों बिनि थाखायनो आङो गोबां गोजोननाय दं।